दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सावलेन बसुमतारी आरो जोंनिनो सिसुफन दफ्रा आफादनि मानगोनां बोसोनगिरि ध्यान सिंह बसुमतारी आरो बेवहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिन्दा बसुमतारी बिथाङाबो दंफैयो आरो बेवहायनो जोंजों मेगन बेसांनो जांगिसे बेखा दै बदं नायदोंबानो नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथादाय जायना नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथादाय जायना गोसोआ जाबाय फागला नोंखौ Thank you. Absalom live. Absalom live. Zeburarene. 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 Kedatangan bitangku Sefukri unit kemoti FC ni Marketang Apat Giri Nidul Bosmatari bitangku awalnya gauni sinati kalam kau lebai legase dangsa najeng boran lana kau lebai
गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दा बे समाव साखाथि उन्नयन कमिटिनि मानगोनां आफादगिरि सम्बारु बसुमतारी बिथांखौ आवगायनानै गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायजाबाय। दा बे समाव आं मोनथामबो जोंनि माहारिनि फिरफिलाखौ दिहुनथाय सिसुबारि दख'रा एबसुनि मानगोनां आफादगिरि सोमदोन